आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय दिनै जोङो नै बेयावहा लालायनोसै देमसि बिबारावहा देमसि गोजा आरोना बेयावहा भिडिअ लालायनोसै जोङो आङो नोंथांमोनहा मोनसे खौरां खिथानो आरोना दाखालि जोङो बेसर बारियावहा लाहैनाय भिडिअआ जोङो लाखाबायमोन माने मा होनगोन भिडिअआ मोजां जायासै आरोना बेनिखाय जोङो दा गोदान बनायफिनसै आरोना बे देमसियाव गोदान बनायफिननोसै मादि नुदों आंखौ दिनै एसे देलायदों आं बिबारबो लालायलायदों नै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय मादि नुदों र' उनावहा आङो मोसानायखौ देखायगासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय ना नोंथांमोन कमेन्ट हरनायखौ खिन्थाना होनो आरोना सासे सेंग्राया मा होनहरदों जोंनाव कमेन्ट हरनानै फान्थाब गाननानै बनायबासो मानो फेमास जायोनो आरोना फेमास जानोबा बिदि बनाय होननानै बुंदों आरो नाथायबा जोंनो बिदि फान्थाब गाननानै फेमास जानायखौ नाङा आरोना जोङो बर' हारि बर'नि दख'ना गाननानैनो जोङो भिडिअ बनायगोन फेमास जानांगौबा बेयावनो जाखागोन आरोना जोङो बिदि फान्थाब गाननानै फेमास जानायखौ नाङा आरोना आङो नोंथांखौ बुंहरनाय थाबाय आरोना जोङो फान्थाब गाननानै बनायनाय जानाय नङा आरोना फेमास जानायखौ नाङा जोंनो बिदि फान्थाब गाननानै फेमास जानायखौ आरो आब' सासे आरबि टप नामा आरबि टप चेनेल बिथाङा मा गावनिखौ बुंनो होदों आरोना ओंखायनो आङो बुंना होबाय नोंथांमोना जुदि आरबि टप चेनेलखौ नायाखैब्ला बयबो गासैबो सापर्ट खालामलायबानो जाबाय नायनानैहा नै मोसाग्राया थांबाय आरोना मालायनि देमसि बारियाव बागानाव मोसाहैदों आरोना मालिकआ नुबा मा जागोन जोंखौ हाय गसाय सिखाव बायदि थांनांगौ जादों आरोना जोङो नै देमसियाबो ओरैबायदि मोजां जादों देमसियावहा जोङो भिडिअ बनायखांबाय दायो जोङो आरो दलंआवहा बनायहैलायनोसै नायलांबाय थादों हिन्जाव गोदान जाबाय थांसै जोङो भिडिअ बनायखांबाय नै सिख्लाफ्रा दुगैगासिनोसो थांसै बाय बाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामाखैबा स' भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै